सान महरै जोंनि अराय फुजिनां बिफागुरु आरो आइ आफा इसोर देरगिरि लोगोसे जोंनि नैबे नारपुर दालाइसा आफादनि मानगोनां आफादगिरि मानगोनां बोथोनगिरि मानगोनां ब्राह्मण गुरु आरो मानगोनां दिनै जोङो बिफागुरुनि बाय बोसोन मेलनिथि आसार खान्थि गिबि हिसाबै नैबे बिमा रुंसारि जानाय सानखौ फालिनो बिथोन होनाय लेखा जों दिनै नैबे फुंबिलि समावनो जोंनि दालाइसानि जेसेबां भक्त भक्तान दङ खौसे जौसे गाजा गोमजायै जोङो फालिनो थाखाय आखायाव लादों आरो बे गिबि हाबाफारियावनो जोङो जोंनि नैबे धोरोमनि फिरफिला जाखौ जोंहा थाखानाय आफादगिरि मानगोनां मुस्रि बिरेन नार्जारि बिथांखौ बिरेन नार्जारि गुरैयै खावलायबाय। जायो खामबाय ने खामबाय लासै दाखो खेबसेनो बोनो दाखो दैखांनायावनो माबानोसो नागिरदोंमोन हरनोसो नागिरदोंमोन। जय जय ब्रह्मा विष्णु महेश्वरनी जय जय ब्रह्मा विष्णु महेश्वरनी जय जय ब्रह्मा विष्णु महेश्वरनी जय जय शिव पार्वतीनी जय जय आफा शिव पार्वतीनी जय जय रूपमणि मुनि बाथौ धोरोमनि जय जय रूपमणि मुनि बाथौ धोरोमनि जय जय बिमा गुरु श्री रूपमणि देवी नार्जारिनि जय जय बिमा गुरु श्री रूपमणि देवी नार्जारिनि जय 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 दानिया नैबे खुंगा स्निथि बिमागुरुनि रुंसारि सान फालिनायजों लोब्बा थानाय नैबे फिरफिला गिर होनायनि बागै सुंद'यै बुंनो थाखाय आं आफादगिरि मागुरिनि रुंसारि सान फालिनाय फोरबो बिनि जाहाथे सोरगोआव थानानै आलो गोजोनै थानानै जोंखौ अरायबो नायहरनो हायो नायहरो बिनि थाखायनो 1 मिनिट दुखु फोरमायनो थाखाय आङो बयखौबो दुखु फोरमायनांगौ गंसे लाबोबावलाय सामसखौ ओइ मिन्थियो आघन दाननि
그래서 लिखिसिनु जोंनि सानखांनाय बिसोर साननाया बावबाय बिफांखौ बिफांखौआ माने आफानि बाथौआव थायो बेनिखायनो जों बे टिपखौ जों बिमागुरुआ रुंसारि जादों बिमागुरुनि रुंसारि सान फालिनायखौ बिष्णुगुरु बिफागुरुनो फोरमायनाय बादियै बिफागुरुआ दालाइसाव बिमागुरुनि रुंसारि सान फालिनायखौ दालाइसाव खुंनो हरबाय दा बेनिखायनो जोंबो बिमागुरुनि भक्त शिष्य जानानै दालाइसा दानानै हरनाय बाक्सा जिल्ला सिङाव थानाय नारेंखल दालाइसा आश्रमाव जोंबो गाजा गोमजा जानानै बैयाव खुलुमहैनो दुस्थ' जानाङा मालायबा दुस्थ' नुथारा बयनाबो नोंबो दुस्थ' जानांगौ
오मफ्राय कुका होदोंबाबो बिथिंजायजों आरो बिथिंजायजों ओरै खालामबा जाया थेवबो जाया बेखौ गाहाय फैखायो ओजोंबो होखायो गाहायाव होआ खावसे बे खाथियावबोना दैज्लां दोनसै समनि आंखालजों फैसाखौ जे होनदोंमोनलाय 19টা माबा 19টা लाइनाव 19टा दानबाय दानदोंना सानाखै गलथाखौ माने एसे फिसा फिसा होनाय गोलावबो नांगौ ओइ खुखौ हरग्रो आदै खुब्ला बेनो खुबा बेखौनो लाबोदों नोंनि खुबाबो खुबा माबा गैलालै फैयाबो फैयो फै बिथिं थांनाङा आबै फै फैजा बैयाव जिरायनो दोनग्रावलागासिनो थायो थावा नोंनिखौ थावा थथिंदो सेबथ'वाखै जाबायना सोबावबा बेखौ जाबाय होबाय हानानै आलाय गानाखै नोंसिनि जालायलांथारबाय जोंनि थाखानाय आफादगिरि मानगोनां बिरेन नार्जारि बिथांनि आखाइजों जोङो बेखौ सानदों दा गिबि गिबियावनो बिथांखौ मोनबा आलासि होनदो बयबो बेजोंनो लगायनो हागोन एसे गाहाय नांला बेजों बेलेग लगायनाङा
नों गंसेल' थोनबायबो ना एसे गाहायाव आंथ' आदा एसे गाहायाव दाहाय लगाय जालाब्रा आफादगिरिया दंखायो आदाया बहा थांखो आदाया आदाया बहा थांखो नङा दुवारिया गासैबो फैजोब्बाय दुवारिया साथाम जानांगौआ दुवारिफ्रा बहा थांखो फैगोर माबा थाबनो लगायना थांफै दे माबा दुवारिया फैगोर एसे फैनो लामा होनायसै एसे दा दुवारिया लगायखांबानो ब्राह्मणफ्रा सिगांनि बारा थांना दुवारिया नैथिं बिथिं लामा गैयाबा बाजिया बेनोथ' जायाखिसै ओंखायनो बिबारा थासिगोन दर्शना क्लियार नङा जोङो ऋषि ब्राह्मणनि खोथा लायाखै गासै ब्राह्मण लादों लिडारफ्रा माने बुंनो रोङा गासै सिगां लगायनाया होनानै खुलुमखाबायना दा आग्लायनायखौ जियाव नांगोन नाय
Dari pi? Tidak terlihat. Pensiunnya ya? Ayo.
어서 너시냐? 뭐가 있어? 의냐? 이 타이 먹는 담건 태를. Belum dulu deh, apa ini sih deh? 라인으로 나가는 거는 이제 라인. 형은 왜 힘들지? 아, 무슨 뭐 그냥 또 배운 잘 들어있네. Saran apa ya, Nak? Hah? Lebih sibuk ini pesan aku bisa nggak? sebetulnya. Lah, apa betul ini semua manusia sebenarnya. Oh, nama juntan ya, kan? Ini nabi barlo. Ini. Belum betul. Coba foto sahabat. Di gunung Kinangor itu sana. Tidak terlihat. 안시구나 야.
Ayo. Ada komisi siap hari ini. nasinya. Thằng mong nó đâm con sẽ phải Belum dulu deh, apa ini sih deh? Lainnya mana ke ini? Lain orang lain. Tapi sih udah punya tuh biang. Hai tụi tôi nè.
लाफाबाथाय बियो जमा जाजोबनाय आं ओरैनो मावो नामा जोंबो नै ओंखायनो नै ना बिबारल' खुलुम बोथोर खेबसे 이 그룹 지나고 도착 나는